बयबो रायजो राजाफ्रा मिथिदों दा बे जानाखि लेन्ड एलटमेन्ट होदों आरो हानि पाट्टा होदों बेफोरखौ खुनु सालिजारि खालामाजासे खुनु नायबिजिराजासे होनाय जादों जों बेफोरखौ गासिबो मोनथिदों दा जोंहा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा दङ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय मानसिफोरनो गासिबनोबो होनांगौ होननानै होनो हाया मानोना बेयाव माखासे निसि दङ जाय प्रटेक्टेड क्लासनि मानसि बे प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्राल' ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनो हा हु बायनो मोनो दा बिनि बादै जायनाखि नन ट्राइबेल नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोरो बे जायगायाव हा हु बायनो मोना नामजारि खालामनो हाया बिसोर एलटमेन्ट मोना पाट्टा मोना आरो जुदि सोरबा बायदोंब्ला सोरबा एलटमेन्ट खालामदोंब्ला बियो केन्सेल जानांगौ बे माने आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट बिनि जायनाखि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि चैप्टार 10 जायनाखि नियम बे नियम बादै बेयाव होखानाय दं रोखा रोखानो दा गतिके दा बेफोरखौ सालिजारि नायनानैसो बे जायनाखि लेन्ड मेला फाथिबाय बे लेन्ड मेला फाथिनायनि गेजेरजों हा हु राननाय पाट्टा होनाय बेफोर खामानि जानांगौमोन खिन्थु जों दा मोननायाव जोङो जायनाखि रिपर्ट मोनगासिनो दङ दा बेफ्राव गोबां माने नन ट्राइबेल आरो नन प्रटेक्टेड क्लासनि मानसियानो एलटमेन्ट मोनदों आरो पाट्टा मोनदों दा जों बेखौ मिथिगासिनो दङ आरो दा बिनि बादैबो जा बिटिसि जायनाखि 6 शिड्युल जाबाय बे 6 शिड्युल जानायनि उननिफ्राय खुनु जायनाखि ट्राइबेल नङै मानसिफोर बे ट्राइबेल नङै मानसिफ्राबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरायावब्लाबो बिटिसि एरियायावनो खुनु ट्राइबेलनि हाखौ बायनो मोना हाफ्रा ट्रेन्सफार जाया दा बे हिसाबै बेफोरखौ नाया हसियानो दिनै बेफोरखौ बिजिराब्लानो हाखौ रानलाबायदों गावसोरखौ माने गुबुन हारिफोरनि अनसुला देखायनानै गावसोरखौ हा रानग्रा होननानै देखायनानै बिसोर दिनै हाखौ रानलाबायदों जोंहा ट्राइबेलफोरनो हा होनायाव जेबो आपत्ति गैया ट्राइबेलफोरनो हा नांगौ आरो ट्राइबेलफ्रा जेरावखि थाया मानो कासावनो था बा ग्रेजिं फिल्डआव था अबा फरेस्टआवनो था अबा दैबबारियावनो था रिभारेन्ट एरियायावनो था बे गासिबो ट्राइबेलफ्रा हा मोनजोबनांगौ बे आयेनाव रोखा रोखा दं ट्राइबेलखौ खुनु प्रकारै जाय जेरावखि थायाखै मानो जि समनिफ्राय थाबाखै मानो बिसोरखौ होखारलाबायनो हाया बिसोरखौ एभिक्सन खालामनो हाया आलाय सिलाय खालामनो हाया बे आयेनाव दङ आरो जुदि सोरखौबा जुदि इलिगेल भाबै थानाय मोनदोंबा बबेबा ट्राइबेल मानसिफ्रा बबेबा जायगायाव जुदि इलिगेलि हा दखल खालामनानै लादोंब्ला जेनेबा फरेस्टफ्रावनो हा दखल खालामनानै लादोंबा बा बबेबा गभर्नमेन्ट हाफ्राव जुदि हा दखल खालामनानै लादोंब्ला दा बेफोरखौबो सरकारा गोसो जानानै होखानो हाया दा बिसोरखौ थानायनि बेबस्था खालामना होग्रोनांगौ सिगाङाव मानसि हिसाबै डिग्निफाइड सिटिजेन हिसाबै थांनानै थानायनि बिसोरनो राहा खालामनो नांगौ जेराव बिसोरखौ थानो होगोन बिसोरखौ लामा सामा बानायनांगौ स्कुल बानायनांगौ दैखर बानायनांगौ बेफोर बानायनायनि उनावसो बे जे जायगायाव बिसोर एनक्रस खालामना थादों बे जायगानिफ्राय शिफ्ट खालामनांगौ शिफ्टिंनि बाथ्रासो बुंदों बे इभिक्सननि बाथ्रा बुङाखै नट बाय वे अफ इभिक्सन बुख्रेब खालामनानै होखानो हाया मानसि हिसाबै थांनानै थानायनि अधिकार दं ट्राइबेलफ्रा बे जिब जुनार बायदि मोसौ बायदि बुख्रेब जानानै मोसौ बायदि होखारजानाय जेराव मोनो आलाय सिलाय खालामनाय बे आयेनाव बे गैया बेखायनो दिनै जेरावखि थायाखैमोन ट्राइबेलफ्रा जि हायाव थायाखै मानो बिसोरनो हा पाट्टा होनांगौ जों बेखौ सापर्ट खालामो जों बुंबाय थादों हा पाट्टा होनांगौ आरो सोरबा जुदि इलिगेल भाबै अबेबा जुदि एनक्रस खालामदोंब्ला दा बिसोरखौबो जुदि माने थानो मोना होननानै सरकारा सानदोंब्ला बे हाखौ सरकारनो नांगौ होननानै जुदि बुंदोंब्ला बिसोरखौ शिफ्टिं खालामनानै दस्रा जायगायाव हा होनानै बेबस्था खालामनांगौ आरो बिसोरनो जथेस्थ' रोखोमै थानाय बेबस्था खालामना होनांगौ न' बां दैखर लामा स्कुल बानायना होनांगौ बेफोर सुबिदाखौ बानायना होनांगौ बेनिफ्राय बिसोरखौ शिफ्टिं खालामनांगौ बेफोर खामानिखौ जोंनि बिटिसि सरकारा मावनांगौ आरो बे बिटिसि सरकारा पियरलि माने ट्राइबेल एरियाखौ लानानैनो माने बानायनाय बे बिटिसिआ ट्राइबेल एरियाखौ लानानै बानायनाय ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियाफोरखौ लानानै बानायनाय बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसनाव ट्राइबेलनि माने अधिकारानो बांसिन बे ट्राइबेलफोरनि हा हुनि अधिकार ट्राइबेलफोरनि राव हारिमु ओमफ्राय इक'नमिक माने डेभेलपमेन्ट बेफोरनि थाखायनो बे बिटिसिखौ दाना होनाय जादों दा गथिखे बे बिटिसिआ जोंनि सरकार बे आरो बे जोंनि बिटिसिआ जोंनि थाखाय जुदि मावाब्लानो जोंखौसो जुदि आलाय सिलाय खालामब्ला जोंनो जुदि हा हु होजासेनो जुदि जोंनि मानसिखौसो होखारोब्ला आरो मालायखौसो जुदि जोङो बजबनानै लानानै मालायसो हा होनानै जुदि राजनिति खालामब्ला बे अननाय बे अगेन बे आरो बेजों जोबस्रांगोन आरो बे जोबस्रांनायनि बे मोनसे लामा बियो दा दिनै जोङो नुदों जे लेटेस्ट जानाखि
नैबे माजबाद सार्कोल माजबाद रिभिनिउ सार्कोलाव जानाखि हा होबाय थानाय दा बेखौ गबिन्द बसुमतारी डेपुटि चिफ माने बिटिआरनि दा बिथाङाबो दाखालि बुंखांखाबाय जे गावनि माजबाद रिभिनिउ सार्कोलनि आन्दाराव माने हा रानदों गोबां माने हा गैयिफोरनो हा रानदों होनना बुंदों दा बिनि अर्डारा जोंनाव दङ बे गासै बिथांमोनहा 342 बेनिफिसियारिसनो हा रानदों आरो अलरेडि 135 नाम्बार्स फेमिलिफोरनो फाट्टाबसो रानना होबाय बे जोंनाव रेकर्डा दा दङ दा आउट अफ 342 बेनिफिसियारिस दा बेनि गेजेराव गोबां मानसि दङ जायफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो हानायनि अधिकार गैया जायफ्रा मोन्थाय गैया जायफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनांगौसो दा दिनै बेबायदि मानसिखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव दिनै हा होदों दा नैबे माजबाद जानाखि रिभिनिउ सार्केलनि आन्दाराव जानाखि हा रानदों बे ट्राइबेल बेल्ट ब्लक गोलैनाय हाखौनो रानदों आरो बे माजबाद जानाखि रिभिनिउ सार्केल बियो माबायाव गोलैयो बियो खालाइगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो खालाइगाव ट्राइबेल बेल्ट बिनि आन्दाराव गोलैयो आरो खालाइगाव ट्राइबेल बेल्टखौ दादों 12 जुलाइ 1948 आव दादों बे 12 जुलाइ 1948 आव दानाय बे खालाइगावनि ट्राइबेल बेल्टआ हाया गासै 11,99,409 बिघा दा बे 11,99,409 बिघा बे हाखौ लानानै ट्राइबेल बेल्ट बानायनाय आरो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ 1948 आव जादों 12 जुलाइआव दा बे माजबाद जानाखि रिभिनिउ सार्कोल बे माजबाद रिभिनिउ सार्कोलाव बे जानाखि 1942 ट्राइबेल बेल्ट ब्लक दानाय बे समनि सानसे उननिफ्रायनो अखानायै उननिफ्रायनो खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि खुनु नन ट्राइबेलफ्रा बे जायगायाव हा मोना आरो सोरबा जुदि बायदोंब्ला सोरबा लादोंब्ला बिसोरनि हाखौ लायबेल टु केन्सेल ओरै होनना बुंदों बेखौ केन्सेल खालामनांगौ बे आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बे माने माबानि चेप्टार 10 नि जानाखि आयेन चेप्टार 10 नि जे आयेन बे चेप्टार 10 नि आयेनाव रोखा रोखा लिरदों बे 164 बी सेक्सनाव बुंदों जे जायफ्रा हा फानदों जायफ्रा बायदों बिसोरखौ माने 6 मास जेल जाहोनांगौ बे आयेनाव बे दङ आरो बिसोरनो फाइन होनांगौ ओरै होनना बुंदों आरो 163 ए सेक्सनाव बुंदों जेसेबां हा माने रानना होनाय जादों जेसेबां हा रिसार होदों बे इलिगेल टिलिगेल खोथा गैया रिसार सोरबा होदोंब्ला सोरबा फाथा होदोंब्ला बे केन्सेल जानांगौ केन्सेल फर उइथ होनखादों खुनु खोथा गैया बेयाव दा बिदिसो खिन्थु दिनै बेफोर आयेन थासेयावबो बेफोर एथ' गोख्रों जुदि रुल थासेयावबो दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा माबोरैहाय गावनि समस्तियाव माजबाद रिभिनिउ सार्केलनि आन्दाराव गोबां माने बे नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा होनो हाखो बे आसुरित बाथ्रा जों सोमोनांदों